निफ्राय जितु बानजायनाय बेसिक एडभान्सार ट्रेनिं केम्प बेयो दिनै क्लोजिं सेरेमनि आरो खोब गाजा गोमजायै खुंदों मा बुंनो सानो जोबोद मोजाङै जोबनानै थांबाय जोंनि बिटिआर सरकारनि स्पर्ट्स एन्ड इउथ वेलफेयार डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो बोसोरफ्रोमबो सानब्रै एबा सानबा बेसिक एडभान्सार कर्स बेखौ जों होयो आरो देग्लाय जोंहा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे खैरोजाहार होननाय हाजो ओरैनो मानसिफ्रा खैरानि होनना बुङो नाथाय बियो खैरोजाहार बे हाजोआव जोङो सानब्रैनि हाबाफारि लानानै बे एडभान्सार कर्सखौ जोङो खुंदोंमोन आरो बेवहाय बिटिआरनि मोनबा जिल्लानिफ्राय साजि ट्रेनिफ्रा बाहागो लाफैदोंमोन अबस्से उदालगुरि जिल्लानिफ्राय सा 25 बाहागो लादोंमोन गासै 63 बाहागो लागिरिफ्रा नैबे जोबजासिम बे ट्रेनिंखौ बाहागो लाबाय आरो जोङो फैबाय थानाय बोसोराव जोंनि बिटिआरनिफ्राय 10 ट्रेनिसफोरखौ जोङो सायख'नानै एडभान्स कर्सनि थाखाय जोङो दैथायहरनो नागिरदों बिटिआर सरकारनिफ्राय स्पन्सरशिप होनानै आरो जोंनि थांखिया जाहैबाय मा बे हाजो गाखोनाय एबा बे एडभान्सार कर्सनि गेजेरजों साख्रिल' नङा गावनि लाइफखौ गावनि जिउखौ दानानै लानो हाथों आरो जोंनि लाइमोनफ्रा जाहाथे गावनि सायाव फोथायनाय गावखौ दैदेननो थाखाय सानफ्रोमबो नांगौ जानाय जि डिसिप्लिन बा मोनसे डेडिकेसन टीम वर्क टीम स्पिरिट बेफोर जाहाथे बिल्ड आप जायो बेनि थाखायबो बे कर्सआ जोबोद गोनांथार आरो बे एडभान्सार कर्सनि जि फरायसुला फरायसुलिखौ जोङो ट्रेनिं होनाय बेखौ जोङो फैबाय थानाय बोसोराव आरो बारायनानै 100 बा 200 जनसो हायो नामा बिनि थाखायबो जोङो सिन्था सरसा खालामनाय जायफोर ट्रेनियाव फैदों बिथांमोननो माबाफोर फोरमान बिलाइ बा बिथांमोननो जोङो बिटिआर सरकारनिफ्राय गांफा फोरमान बिलाइ होनाय जायो आरो बेवहाय जोंहा मोनसे टीम वर्क जिहेतु बे एडभान्सार कर्सआ बे टीम वर्क्सनि थाखाय जोंहा मोनसे टीम बानायो आरो बे टीमनि गेजेरावनो मोनसे कम्पिटिसन जों होयो आरो बेखौ फार्स्ट सेकेन्ड थार्ड जों सायख'यो आरो बे बेसिक कर्सनि जि सार्टिफिकेट बे सार्टिफिकेटजोंबो बिथांमोना एडभान्स कर्सनि थाखाय थांनायाव सुबिदा जायो आरो बियो बायदिसिना पेरामिलिटारि फर्सेस बा गुबुन बेबायदि टुरिस्ट सेक्टरनि माखासे साख्रियावबो बे कर्सनि जि सार्टिफिकेट बियो खामानि होयो दिनै सासे सोलोंगिरि जायोब्ला बिथांमोना माबायदि जानांगौ स्टुडेन्टफोरखौ मा एडभाइस होनो सानो सार आं सात्र सात्रिफोरखौ बा स्टुडेन्टसफोरखौ फार्स्ट आंनि गिबि साजेसनानो जागोन डन्ट बी नेगेटिभ माइन्डखौ माब्लाबाबो गोसोआव लाखिनो नाङा लाबोनो नाङा सानफ्रोमबो पजिटिभ थिंकिंखौ लानांगौ सानफ्रोमबो दाजाबथाय नोजोरजों नायनांगोन दाजाबथाय सिन्था खालामनांगोन सोरबा सासे सानैया माखासे समाव गावनि इन्डिभिजुवेल स्वार्थनि थाखाय माखासे मिसलिड खालामनो नागिरनाय जोंनि गेजेराव ओंखारदों दा बे मिसलिड खालामनो नागिरग्रा मानसिफोरनिफ्राय जों अरायसम साबधान जानांगोन दा दिनै जोंनियाव गिदिर मिथिया उन्दै मिथिया माखासे नेगेटिभ सर्साफोरखौ जों ससियेल मिडियायाव नुयो नंगौ सोरबा सासेया मानिबा दिखाव हयथ' गाज्रि जानो हागौ नाथाय अरायसम बियो गाज्रि जानो हाया ओंखायनो अरायसम जोङो नेगेटिभ नोजोरजों जुदि नायालासिनो पजिटिभ दिगजों जुदि थाङोब्ला फरायनाय आबाद मावनाय फालांगि खालामनाय गेलेनाय हारिमु थुनलाइ गासैबो बिथिङाव सासे मानसिया साक्सेस जानो हायो होननानै सानो जितु गेलेमु बिफाननिफ्राय जिहेतु गिलु बालु हाजो गाखोनाय जि गुदि फोरोंथाय बादा मावबादा दिनै जोब्बाय उदालगुरियावनो जादों बे मा बुङो खोब मोजां नैबे बेसिक एडभान्सार ट्रेनिं केम्प बे जोंनि बर' ओनसोलाव गोबां बर' जायगायाव गोबां बर' मानसिया बेनि सोमोन्दै मोजां बुजिया बे एडभान्सारा जे मोनसे स्पर्ट्सनिनो मोनसे बाहागो बे जिनिसखौ जोंनि मानसिफ्रा दाबो मोजाङै मिथियाखै दा बेखायनो दिनै आङो साबायखर जासिगोन जोंनि बिटिआरनि स्पर्ट्स डिपार्टमेन्टखौ बिथांमोना थांनाय बोसोरथाम बेबायदि ट्रेनिं केम्प बेबायदि खालामबाय थादों आरो बिनि गेजेरजों गोबां जायफोरा केम्प खालामदों गोबां सात्र सात्रिफोरा खालामदों बिथांमोना दिनै साक्सेस जानायखौ जों नुनो मोनदों आरो बे बेसिक एडभान्सार ट्रेनिं केम्प बेनि गेजेरजों गावनि जीवन गावनि जिउखौ दानाय आरो गावनि नखरखौ सुंथानाय आरो गावनि ओनसोलखौ गावनि हारिखौ माने सिनायथि होनाय
गोबां जोंनि आसामनि एडभान्सारफोरा थांनानै बबेबा हाजो सायाव आसामनि जितु माने गामसा जय आइ अखम बेबायदि लिरनाय बहाबा बिरहोनाय जों नुनो मोनो। थिग बेबायदिनो जोंबो आसा खालामदों, जोंबो सानदों बे एडभान्सारनि गेजेरजों जोंनि बर'फोरनि गेजेरावबो गोबां बेबायदि एडभान्सारफोरा थांनानै बहाबा माउन्ट एभारेस्टआनो जा, बहाबा हिमालय हाजोआनो जा, बहाबा थांनानै जाहाथे जोंनि आर'नायाव जै बर' हारिनि जै बेबायदि लिरनाय जोङो सानसे समाव जोंनि बर'फोरानि गेजेरावबो ओंखारगोन। जों बेबायदि थांखि आरो नोजोर बोनानै जोंनि बिटिआर सरकारा, जोंनि मानिजाथाव चिफ आरो जोंनि मानिजाथाव स्पर्ट्सनि इएम बिथांमोना नाजाबाय थादों। गतिके आं आसा खालामदों जोंनि बर' आरो जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय बेबायदि गेम खालामग्रा सेंग्राफोरनि अनजिमाया बारायनिफ्राय बारायबोबाय थादों। जों बियो मोनसे मोजां लक्षण आरो जोङो मिथिनो मोनदों जे बियो बेसिक एडभान्सार ट्रेनिं केम्प, बिनि उनाव मेन कर्स, बिनि थाखायबो नेक्स्टआव बिटिआर सरकारनिफ्राय 10 जन स्पन्सर खालामनायनि खोथा दिनै इएम बिथाङा खोथा होदों। गतिके जों साननैसोनि उनाव नुनो मोनगोन जे बिटिआरनिफ्रायबो बा जोंनि ओनसोलनिफ्रायबो जे मोजां मोजां बेबायदि एडभान्सार खालामग्रा सुबुं ओंखारगोन। जोंहा निस्सय बिनि सायाव बिसास दङ। थेंक इउ।